जों दिनै अ जागा महनपुर एसडिपिअ थानि केसा डेपुटेशन लिरनानै फालिजाक अ जागा वाइटिएफ टिडब्लिउएफ तिप्रामो थामिलिवै दिनै सिमना ब्लक कमिटि दिनै लेफुंगा ब्लक कमिटि अ जागा जों नरनुखुना गोबां मानसिनि लुकुरक गोबां मा फल्स केस फासगै जोंनो डेमेज खायनानै हायकेबा जोंनो कमजोर खायनानै बागै जोंनो केस रिमाने नुक जाखना खायनि बागै दिनै सिक्ला रक दिनै बुरि रक बेबागनो थान जाखाय दिनै अरा डेपुटेशन लिरनानै फायका जोंनो भबिष्यत फ्यूचाराव जुदि अमा हायकायते जुदि जोंनो फल्स केस फासगना नायखायका जों आसुगै तंला जों बेबागनो बुबाग्रानि वारियर्स बुबाग्रानि लगि तंगै दिनैनि अमा हाय प्रटेस्ट जों थिनांगौ जुदि चिनि कक खोनाय हांके जों तेबो प्रटेस्ट कतर जों खालायनाय बर'नि पार्टी मुंनाते अमते हायकाय नागरा लुजाखा जोंनो कमजोर खायनाय बागै शुधु पार्टी मुंया गोबां मा फल्स केस जेकुनु जेसांबो जेनारेल एरिया फंथुं एडिसि एरियाव फंथुं जेकुनु डिस्प्यूट हांकाय आबो जतन तिप्रामो थानि बर खालायो हिनि फल्स केस अ जागा जों दाय रिजार्मानि नुजागो गोबां इभेन तिनि आर्म्स एक रकम पर्यन्त दाजामानि जों नुजागो जों साइमानो जोंनि तिप्रामो थानि कुनु लुकुरक आर्म्स बाय कुनु रिलेटेड करै अथवा आर्म्स एक रकम जों खिजक जागतनो एनडीपीएस केस खिजक जागतनो तिनि कुनु रिलेशन करै एनडीपीएस ते आर्म्स एक रकम तिनि मुभमेन्ट जों तिप्रा दफानि तिप्रा सरनो मोथांनानि बागैसो मुभमेन्ट अ जागा जों केबोबाय दुश्मन केबाय बिरु तंनानि बागै तिनि मुभमेन्ट या जे तिप्रामो थानि आदंना किरि करम ता तमनि जेता केस होय अपना रेगेरा काम न खानामको एमनिते तिप्रामो थानि लुकुरक कुनु किरि करकरै शुधु जोंनो फल्स मामलायाव सुमिता खिख्लायदि जों किन्तु आसुगै नायसिगै तंखौ ताबो सुजरातै जों हानि बागै सिनि एसडीपीएन थानि अकौनो सानानि फायो जोंनो जुदि फ्यूचाराव थिनांगौ जुदि अमा हाय फल्स केस तेव फसना नायखाय जोंबो सिनि याप्रि कताल काहामकायनो सेनाय हामबाय